खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी फिन आरोबाव हाबा जाखानाय इउटुबार एनिथिं एमजि होननाय इउटुबारा सासे 19 बोसोर बैसोनि थामहिनबा हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव फरायबाय थानाय सासे लाइमोनखौ लानानै खारनायनि अजद थारैनो नंगौ बे समाव अजद होदों नखरनिफ्राय आरो अजदजों लोगोसे बे समाव बेंटल आउटपोस्ट पुलिस थानायाव एफआईआरबो थिसननायखौ बे समाव जों सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बालाजार थामहिनबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बालाजार गामिनि थागिबि जिरिमिया नार्जारी आरो निरला नार्जारीनि फिसाजो स्टेरलिना नार्जारीखौ इउटुबार एनिथिं एमजिआ बबेयावबा दोनखारलांनायनि एबा लाना खारनायनि अजद आरो बे अजदजोंनो एफआईआरबो थिसनबाय एनिथिं एमजिनि सायाव। दिनैनि समाव एबा बिटिसि ओनसोलाव एनिथिं एमजि इउटुबार बुङोब्ला गोबाङानो मोनथियो आरो गासैबो मोनथियो बुंब्लाबो जोंनिफ्राय बांद्राय बुंनाय जानाय नङा आरो एनिथिं एमजि इउटुबारखौ मा जाहोननि थाखाय मोनथिगौ बेखौबो जोंनिफ्राय बुंनांगौनि गोनांथि गैया। बेखौ साफ्रोमबो एनिथिं एमजि इउटुबारनि फलोवार्सफोराबो मोनथिखागौ। दा बे समावनो मख'नांगोन दि एनिथिं एमजिआ हाबा जाखानाय आरो सासे उन्दै गथ'नि बिफा वेस्ट बेंगलनि सासे आइजोखौ बिथाङा हाबा खालामदों आरो थांनाय 18 जुन खालारावसो गावनि जोनोम होनाय फिसाज्लानि जोनोम सानखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा शेयार खालामदोंमोन आरो गावनि जोनोम होनाय फिसाज्लानि सायाव अननाय बिथाङा दिन्थिदोंमोन। नाथाय बे समाव हरखाबै एनिथिं एमजि इउटुबारा सासे फरायफुबाय थानाय 19 बोसोर बैसोनि सासे लाइमोन सिख्लाखौ लाना खारनायनि अजद आरो बे अजदाव एनिथिं एमजिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल आउटपोस्टआव एफआईआरबो होनाय जाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय नं बालाजार गामिनि थागिबि जिरिमिया नार्जारी आरो निरला नार्जारीनि फिसाजो स्टेरलिना नार्जारीखौ इउटुबार एनिथिं एमजिआ बबेयावबा दोनखारनायनि एबा लाना खारलायनायनि अजद चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बालाजार गामिनि थागिबि जिरिमिया नार्जारी आरो निरला नार्जारीनि फिसाजो स्टेरलिना नार्जारीखौ इउटुबार एनिथिं एमजिआ बबेबा जायगायाव दोनखारलांनायनि एबा लानानै खारलांनायनि अजद बिमा बिफानि। एनिथिं एमजि इउटुबारा गोबां सुबुंफोरखौ बे समाव बाथ्रा बुङोमोन, गोबां बोसोन होबोदोंमोन, गोबां दायनिगिरिखौ गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैनि समाव एनिथिं एमजि इउटुबारा बेबायदि हाबाखौ माबायदि खालामनो हागोन एबा हाखो सासे फिसाज्ला थासेयावबो हाबा जासेयावबो गुबुन फरायफुबाय थानाय सासे लाइमोनखौ माबोरै लाना खारनो हाखो। दिनैनि समाव ससियेल मिडियायाव एनिथिं एमजिआ सासे फरायफुबाय थानाय 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ लाना खारनायनि सायाव गोबां कमेन्ट सेक्सननि गेजेरजों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायनाया सोलिगासिनो दं। एनिथिं एमजिआ गोबां दैदेनगिरिफोरखौ बाथ्रा बुंदोंमोन, गोबां सोमावसारगिरिफोरखौ बाथ्रा बुंबोग्रा सासे इउटुबार एनिथिं एमजिआ राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ बाथ्रा बुंग्रा बर' हारिनि थाखाय थै थां मावबोनाय दैदेनगिरिफोरखौबो बिथाङा गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन। थारैनो एनिथिं एमजिनि बेबायदि आखुनि सायाव आखल आखुनि सायाव माबायदि नोंथांमोना फोरमायगोन एबा बाथ्रा बुंगोन बेखौ नोंथांमोना जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। हेल'